नोंथांमोना नै भिडिअखौ नायना लाखो बेनि उनाव आं बुंगासिनो YouTube कितने ही पैसे दे देता होगा, आओ देख लेते। तो ये वाला हमारा चैनल है, 1800 सब्सक्राइबर है, 1 मिलियन व्यूज है और इस पे हम कमा चुके हैं 1 लाख रुपए। उसके बाद हमारा ये वाला चैनल है, 30,000 सब्सक्राइबर है, 21 मिलियन व्यूज है, हम कमा चुके हैं इससे 21 लाख रुपए। उसके बाद आ जाते हैं हमारे 1 लाख सब्सक्राइबर वाले चैनल पे, 115 मिलियन व्यूज और इससे हमने कमाया $2 लाख यानी 1 करोड़ के आसपास। नुबाय न बे भिडिअखौ नुबाय माबायदि बिथांमोना 1K फलोअर्स थानानैबो बिथांमोना लाख लाख फैसा खामायगासिनो नङा होमबा नोंथांमोना फार्स्टनि भिडिअखौ नायबा निश्चय बुजिदो बिथांमोना 1K फलोअर्स थानानैबो बिथांमोना लाख लाख थाखा खामायगासिनो होमबा नोंथांमोना मानो भिडिअखौ नायनो हाया नोंथांमोना लाजिनो नाङा जे जोंनिथ' गामियारिफोरावथ' मानसिफोरा सबखौ बुंखायो नङा होमबा जेरै जोंखौ एदावो भिडिअ बानायनाय मानसि नुबा लामाफोराव जेथिया जों ओरै भिडिअ खालामलांबाय थायो अब्ला मानसिफोरा जोंखौ बुंखायो नङा होमबा बुंनायखौ जोङो बाद होनानै नैथिं सोनानै नैथिं दिहुनना हरनांगौ बुंनायखौ जाय जे बुंबाय थाथो जों जोंनि खामानियाव दङ नङा होमबा जों जायखौ मोजां मोनो बेखौ मावनांगौ नङा होमबा लोगोफोर स' बेनो नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय भिडिअ बनाय नोंथांमोना भिडिअ बनायबाय थायोबा भिडिअ बनायलांबाय स' जोंनि देबरानो